ए थाइजौ थाइनैया 70 थाखानो सनाफोर माइया बायखानायमोन आरोना आं थाग थिग लेमनानै जमा मोनजासिगोन आरोना ओमफ्राय बिदिखौनो दाख्लै थाइसेखौ आसोला गब्लांदो जाहैदों ओमफ्राय बिदि थाइसेल' खम जारला फुजा होनानै प्रसाद खालामनानै मोनजादों जाहैदों आरो मामोनहा ओमफ्राय नै बिदिखौ माने माइनास आरो ओरैनो जा दाम थाइजौ बाबा ओइ ओमफ्राय दान्दिसे उनाव नै सौफैलायबाय नायदो न'नि ओंखाम संग्रायावनो ओमफ्राय नायदो न'नि खुमब्राया दाख्लै अख्लानो गालांजाबाय ओमफ्राय दा मालायनिखौ बायबाय आरोना सेरसेनि बारा दं होनदों खांखिल'लालाय माबा बिबाय थादोंमोन 50 थाखा ओमफ्राय माइया 40 थाखा लांदो होनबाय ओमफ्राय 20 थाखा मोननैजों 60 थाखा जानायसै आरोना ओंख्रियालाय बिदिनो सौफैयो ग्रोब ग्रोब न'आव गैयाबाबो थाजा सम आरोना मालाबा गैया रानथाबथारो मालाबा लायथारनांगौ आरो सेरसेनि बारा दङ लस गैया आंनि मोनसे गोदान ब्लग साव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजेव जेव हौवानाय महर लानोसै नाम्बार दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोबो चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओइ ओंखामा आथिखौ खुरहोदो बदमाइस गथ'आ फख्रियाव दुगैनानै दासो फैदों आरोना ओमफ्राय दासो दुगैफिनदों बियो ओमफ्राय आङो आदानो ओंखाम खुरहैनोसै होनबाय नालाय नैबेया थांथारा मा खालामनो उफाय गैया नै मोजां गेलेगासिनो दङ बिलाइखौ खेबदों मा नै बिजों खेब बिलाइखौ बिफा बानायनानै गालांनाय जेनलाबा गैला बोराय जाथारबाय आरोना खेबा दे सरि बोरैबा खेबबा बोरैबा दाय जायो बोरायराय जाबाय आरोना थावबाबो मुसिदोंबाबो नाङा जिरायबाय थायो नालाय बेयावनो गेम जिरायनो दङ आरोना जोङो मा होनदों मा आसान गानदों इसोर आसाना मोजांथारथ' गथ'ना नों बानायनाय नों बानायदों मा गगोन दे हामबायसै बिलाइया जि होनबाय आरो रसो होनबावलायदों हामबायहाय मा हे भगवान मोसाथारदों बिमा फिसा बोरैबा भजपुरि गान दामै माने सर्ट एसे रायनानै भजपुरि गान मोन्दोंमोन ना बैयो दिल पे करे बमबारि होनलायनाया मोसानो मा जाबाय दाना आं अके सर्ट बानायगोन होनबाय दाना सर्ट बानायबाय जा मोसाफायो मिनिनानै उदै बिगुर साजोब्बाय सनाफोर रिल्स बानायनानै आरोना दोंसे रिल्स बानायदों र' आपल'ड होगासिनो दङ मोसाबावनोनो उदै बिगुर साजोब्बाय आरोना आङो नैबे सासे सुबुंनि मोसानायखौनो नै बेयावनो सनाफोर बेयावनो बानायदों आरोना ओरैनो फट खरिया गोसो जानानै आइदै थैनोसै सानैजों बिमा फिसा 2 घन्टा बारबाय खोमा जोंथ' थांसै माव थाङानो दे उन्दुनो गोसो गैया बियो बिदिनो थुदो उन्दुनोसै गेलेना अहालाय उन्दुसै सना ए प्रभु भगबान नोंनि खुगानिफ्राय बिदि राव आं फिसा मोसानानै मेंबाय मा दे दा मोसाबावगोन जायगा सोलायनोसै बेयाव मोसाजाला बेयाव मोसाजाबाय थायो दा बै बेलेगाव मोसानोसैलाय बै माइ बारिथिं मोसाहैनोसैलाय दाहाय दुब्लि बारियाव मोसाहैगोन सानदों दे दुब्लि बारियाव सरि कहतारू होननायखौ दे फैथांसै दसे उन्दुआबा बोलो जाया दा मोसानो हानाय नङा बिमाया फैदो फै एसेबो सिं फेंनो मोनला लावनो मोनला प्लास्टिकआव सोदो दे सोदो मालाय रायजो राजाफ्रा मुगानै मुगाथाम मोनजोब्बाय थ' ओमफ्राय मा होनो दाखालै साइकेल गोदान मोननाय लोगो सालायनाया बाटार मारिसिनथायनो जा गिदिंदों फिसाजोआबो आंगाया बेरायबावनो बोथिं थांबावनो होननानै मबाइल लायाखै मबाइला बेटारि गैयामोन बिराद सालायदों आङो ओमफ्राय बिराद गोबावजों सालायनायखौ ना मानायथाय सेस ओरै उदै खना फेन्दा आथिं आरो जा बेग्रां सागासिनो दं आरोना सालायबाय थानो होनबा खामानि जागोन एक्सारसाइज सिस्टेमनि आरोना आरो जाखायो साइकेलजोंहाय बोद्दासा ख्रुब सागासिनो दङ सिङाबो साबोलायदों एसे ओरै बोरैबा सालायनाय जायोना सिङाबो देमदबनो सागासिनो दङ आरोना फैदो ओइ हेब्रे ओमफ्राय नैहाय सनाफोर दाबादियाथ' अमानि हालादफ्रा बारा थिग नङा खिन्थु जोंना इसोरनि अननायाव सब थिगैनो दङ ओमफ्राय नैबे मासे गिदिर दङ आरोना माना ओमफ्राय मासे सेख्राबो दंबावो
ओमफ्राय बे हालाद थिग नङैनि जुनैनो फायखारिफ्राबो हाबफैला आरोना मा जादों मा मादों अमाफोरा बिदि सानलायलांबाय खोमा आरो जेराव मेरावनो अमाफ्रा मोनबाय नालाय थ्रिफोरथो दा माइया नै बेखौ फाननो लुगैथारबायमोन आरोना नै फाननो हायैनो दुखु दाहा जालायलांबाय आंनो क'क्राझाराव लांनानै फानहैसै नामा सानबायहाय सनाफोर सोरबाफोर एसे खाथि खाला नायफ्रांनानै फायखारिफोर दंबा फाथायहरदोहाय जोंनि धुब्रि लालिया फारायाव आरोना आंनि नामखौ लाना होबानो जाबाय सोंबानो मोनखागोन नै अमायालाय जि मोजां जेबो जायाखै आदाराबो थिगैनो जाबाय थायो आरोना जोंना नै दा उन्दुदों बे मासे सेख्रायाबो थिथाय खानानै दङ मानै अमा लानो हायाना खस्थ' जायो बिरादनो मा खालामनो आरोना फानथावथाव समावसो हालोदा थिग नंलाना ओंखायनो बिदिनो गोलैसोनानै दंथ'यो अमाया नै जारलासो जानोसै अमाया बांद्राय गिदिर फेदेरनानै फानबाबो लससोना एसे फानथावथाव जानायावनो फाननांगौ नै बेयो फानथावथाव जाथारबायमोन सोरबाफोर फायखारि दंबा लांफैदोहाय अना खानानो बिबैखौ अननो ओंखारलायलांबाय आं नै जारलासो बेखौनो सारा दिन खर' गाज्रि जाबाय थाबाय दङ थागोन एथिमाबो तुई केंका झारू मारसे पागली माटिन फालके झारू मारले पालहल हय किन्तु मा ओरैबो गोलैयाखैना बुस्थुआ ओरैसो गोलैनानै थादों ओंखायनो मोनाखै खनायाव सारा दिन पासबुक नागिरनानै सेल हनै मोनबायनो आबैया टस सुनो हर आरो एथिम नागिरबावनो बाम्बारफ्राव टस गोदाना हर होबावासो लाखोमाबावबायसो दुनियार काट ज' दोन मोनसे बेगाव जाहाथे काट नांगौबा मोननायनि लगे लगे তোর নাই পেন কার্ড বানাইছে আর আধার কার্ড বানাইছে না বানা নাই এতের পড়া যায় তো বানাম বলি কইয়া বানা নাই পাগলি বানাবা লাগছিল ओमफ्राय बे खन्दसे भिडिअआ मानि हालायफाय जानाया बियो मैयानिनोमोन आरोना मैया बेबायदि घटना जादों बेस्रा माया माने दोनसननानै बे गलांनानै बुस्थुखौनो नागिरना मोनाखै जाहैदों आरोना नांगौ समावसो पासबुकबो गैया एटिएमबो गैया ओमफ्राय मानसिया आंनावबो फन हरबाय आंना बिदि नागिरना मोनासै ब्लकसो खालामनांगोन नामा आङो एटिएमखौहाय होननानै ओमफ्राय आंबो सानबाय नों जेरावबो लांखाया आरो बाहायनायानो जाया एटिएम पासबुक बाहायनायानो जाया थ' अबाव थांनो नोंना न'आवनो थांगोन र' ब्लक खालामथ'नो नाङा न'आवनो थागोन न'आवनो नागिरनानै आंबो फनाव होनहरखादों आरोना थेवब्लाबो गोसोआ आहाबो मोजां नङा खें ओमफ्राय आरो बेंकआव गावहाबो सोंबाय जाहैदों ब्लक खालामनांगोन नामा होनबाय बेंकनि मानसियाबो न'आव नागिरग्रोदे बिदि ब्लक खालामलाबायनाङा आरो पासबुकखौबो बिदि गोदान मोनलाबाया माने पासबुकबो एटिएमबो गायब नालाय गाहा नागिरनानै मोनाखै खम जाला ओमफ्राय मोजां नागिर होनखादों आं ओमफ्राय जोंबो फैनायजों जाबजों खामानि जोबनानै थागजों नों थान्दा नागिरदो होननानै नागिरनोसैबाय आङो एलु इला नागिरबाय एलु इलाथ' दोरखार गैया अबे एलु इलायाव दोननो एसे सा साज्राङावनो दोनदोंमोन खोमा मानसिया पासबुकखौ दाना बे गोलैनानै थानाय आरोना गोलैनायाबो ओरैबायदि गोलैदों इन्जुरावसो ओरै सिथाबनानै गोलैनानै थादों आरो एकदम ओमफ्राय बाक्सुनि बैथिंजायहाय ओंखायनो मानसिया नागिरना मोनाखै ओमफ्राय पासबुकखौ मोनग्रोबाय दाना ज' दोनदोंमोन होनबाय गावनो ज'थ' दोनाखै आलदा आलदासो दाना उनाव एटिएमाबो नागिरदे मोनगोन नेया दाना नागिरनानै गाव जाय बेगाव नायदों बे बेगावनो मालाय सिथाबनानै दङ जाहैदों ओरैबायदि जारला सोनाफोर मानसिफोरनि बुस्थु दोनसननायबाथाय आरोना थ' बियो नोंजोंबो जायो आंजोंबो जायो बिराद गिस्रोम मोनलायबायमोन आरोना आंबो 80-90 लाख गैयाबाबोथ' अरुणदयनि फैसा हाबोना सम एकदम इम्परटेन्टथार आरोना थ' बेखौनो माने बे अरुणदयनि फैसा हाबनायफोरा बुंनोबो रोंलायला आंनाव हाबा नालाय हाबबाथाय माथो बख'नांगौनो बेयो गोरिब गुन्द्रानो बख'नानै जानो हरनायसो नालाय बख'थाराबा मोजां नङा होननानै बुंनायखाय बेखिनिखौनो गाहा थांदोंमोन जाहैदों बेयावनो आरो गैला आरोना ओमफ्राय मा होनो थेवब्लाबो पासबुकआ माने मबाइलाव दंखायोमोन नालाय ओमफ्राय बेखौ जिर'क्स खालामनानै हरदों जाहैदों आरो प्रब्लेमखौ खिथाबाय नालाय ओमफ्राय मोननाया मोनदोंनो आरो ओमफ्राय खम जारला हालाय हाफाय गावहा भगबान जालायथारबाय आरोना मोननानैहाय दा सोरनाबा बेबायदि अबस्था जादों आरोना ओमफ्राय आंहाबो गिस्रो मोनलायबायमोन आरोना आंबोथ' जि गोबाव दङमोन दाख्लै फारसे आंखौसो लांनानै गावनि दखानाव जाजोब्बाय थानाय नङाथ' माया होननानै आरोना अरुणदयनि फैसा हाबनायखौ
मोजां आरोना सोरनाफोर मा होनो बिदि जेबो नङा न'आवनो मोनबाय खिन्थु सानसे मानसिया माथा गाज्रि जाबाय थादों आरोना थ' माजों लोगोसे खबर मोननाय लोगो लोगो आंबो माथा गाज्रि जादों खिन्थु गावखौ सान्त्वना हरबाय थादों थागोन न'आवनो थागोन दोनसनखायो होननानै आरोना गोसोआनो मोजां नङा अखानायै फुङाव फैनो लागाया आंबो बिदिनो थानो हाथारनि होद आंबो एलुला नागिरना नांसै साननानै एकदम खारबोथारनाय जादों आरोना बेनो मैया खोमसिलायनाय मोनफैनाय खार'ना बेसो आरोना सोरनाफोर थ' दा आं ब्लग्सखौ दोनथ'नो बारा गोलाव ब्लग्स बानायजाया बारा गोलावबाथाय आपल'ड जाख'नो हाया 10 मिनिटसोनि बारबाय होनबाथाय आपल'डआनो जाख'नो हाया आरोना ओमफ्राय 10 मिनिटसोनि आन्दारावबासो एसे जायो आरो बिदिनो जेने थेने होनो हायो थ' जायफोर आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय माने आंहाथ' ब्लग्सआ बिदिनोसै मा मोनो बेखौनो एफा एफा शेयार खालामलांनाय मोजाङै दङ आं बेखौनो शेयार खालामनाय जाहैबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय